दिनै जोंनि आसामनि मानगोनां कर्मयोगी मुख्यमंत्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बेयाव नुजाफैगोन। जोंनि UPPL, BJP आरो AGP बे मोनथाम हानजानि जयैहाय फैबाय थानाय जे जोंहा बाइ इलेक्शन दङ सिडली समस्ति आरो बङाइगाव समस्ति बे मोननै समस्तिनि जे बाइ इलेक्शन दङ बेखौ जों जयै गेलेगोन। UPPL, BJP, AGP बे मोनथाम हानजाया जे ज' जानानै गेलेगोन बिनिनो जोंनि बे मावथिफोरजोंहाय लोगो हमलायनाय दङ दिनैहाय बिथाङा माखासे बिथोन गासिबो हानजानि मावथिफोरनो होलांगोन बेयाव माखासे सुबुरुन बिथाङा होलांगोन बिनि थाखायनो बिथाङा फैगासिनो दङ। बेखायनो जों बेयाव दिनैहाय बङाइगावनि बे PGRनि नैबे RCC हलावहाय जोङो ज' जादों। सार बिजाथिखौ माब्ला फोसावगोन? जोंना बिसायख'थि फोसावनाय लोगो लोगोनो जोंनि बिजाथिखौ फोसावगोन आरो जिहेतु बियो बाइ इलेक्शनसो बियो जेनेरेल इलेक्शन नङा गतिके बेवहाय बिजाथिखौ लानानै इसेबां जोंनि गेजेराव बेबायदि दावराव दावसि गैया बेबायदि बादायलायनाय जेबो गैया गतिके जोङो सावरायलायनानै खनसे जिरायनायनि गेजेरजोंनो सासे बिजाथिखौ फोसावनानै जोङो सिडली समस्तिखौ गेलेगोन। गुबुन फारसेथिं जों बङाइगावआवहाय AGP हानजाखौ जों हेफाजाब होगोन। BPF आरो UPPL जों नोंथांमोना सावरायबाय थादों होननायखौ जों खोनादों। BPF आरो UPPL हानजानि सावरायनाया सोलिबाय थादों। गासै मोनथामसो राउन्ड सावरायखांनाय जाबाय। बेयो जोबोद मोनसे पजिटिभ लामायाव दावखोबाय थादों आरो थाबैनो बेनि मोजां मोनसे फिथाइ थायगोन होननानै जों सानदों। जोङो खौरां बिजोङाव दा नोंथांमोना नुबाय थादों जे सावरायनाया जे दावखोगासिनो दङ मोननैबो हानजानि दैदेनगिरिफ्रा बहुत कनस्ट्राक्टिभलि बहुत मिनिंफुलि सावरायगासिनो दङ। जोङो मिजिंथिदों जोंनि BTR ओनसोलनि मोननै जे रिजनेल पार्टी दङ BPF आरो UPPL बे मोननै हानजाया ज' जानानै बिसायख'थि गेलेगोन फैगोन समफ्राव आरो आं दाखालिबो नोंथांमोना हयथ' मिडियायाव नुदों खौरां बिजोङाव जों लुबैदों जे दाबो सम दङ जोंनि सिडली समस्तिनि जे सिडलीया जिहेतु जोंनि BTR आव गोग्लैयो गतिके सिडली समस्तिनि बिसायख'थिखौ जोङो जयैनो सासेल' केन्डिडेट होनानै बाव गेलेनो हायो नामा आरो हमना लादो जों जुदि मोननै हानजाजों ज' जायोबा बेयावथ' बिसायख'थि जानायनि बाथ्रा गैया गुबुन हानजाफ्राथ' बेयाव बांद्राय फेक्टर नङा गतिके BPF आरो UPPL मोननैबो हानजाया ज' नांनानै जुदि फैगोन बिसायख'थिखौ गेलेयोबा रायजो राजानि गेजेराव मोनसे मोजां मेसेज थांगोन आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे फोथायनाय फैगोन कनफिडेन्सआ बिल्डआप जागोन आरो इयुनाव मोननैबो हानजाया जे गोसो गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेनाय बिनि लामाया माने गेवगोन।